हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा आरो थुलुंगाथाव बाथ्रा शेयार खालामलायनो नागिरदों। दा बाहाय फैदो फारि फारि नायलांनानै जोबजासिम बुजिना लानि। दा नोंथांमोना निउस चेनेलफोराव नुबाय जानो हागौ जे बिथां बिशाल स्वर्गियारिनि मुंखौ दिनैनि गेजेराव गोबां फोसावजानाय जादों। दा बे बिशाल स्वर्गियारि बिथांनि सोमोन्दैनो बाहाय डिटेल्स नोंथांमोना मिथिना लानो हानाय जागोन। दा बेयाव बिथाङा मोननै इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव मोनदों आरो मोनसे नेशनेल फिल्म फेस्टिभेलाव मोनसे बान्था मोननो हानाय जादों गावनि सुंद' मबाइलजों बानायनाय शर्ट फिल्मनि थाखायनो। दा बे मोनसे शर्ट फिल्म मबाइलजोंनो बानायनाय शर्ट फिल्मनि थाखायनो बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों। माबोरै फैदों मिथिना लानि। दा बिथाङानो जादों, गिबियाव मिथिनानै लादो, बिथां बिशाल स्वर्गियारि बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागमारानि ओनसोलनि ओमफ्राय पश्चिम रेहाबारि गामिनि होनदों। दा बिथाङा गावनि आखायाव थानाय गंसे मबाइल नट 7 रेडमि नट 7 प्र' बे मबाइलजोंनो बिथाङा भिडिअखौ शुट खालामदों। बेनि उनाव बिथाङा काइन मास्टार एप्लिकेसनाव एडिट खालामदों होनदों आरो बेनि उनावहाय बिथाङा इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलनि साइटआव बिथाङा साबमिट खालामदों आरो बे साबमिट खालामनायावनो बिथांनि भिडिअखौ मोजां मोननानै सेलेक्ट खालामनानै बे उइनार हिसाबै बे बान्थाफोरखौ मोननो हानाय जादों। आरो बिथांनि बे बान्थाफोरा मा होनदों बाहाय नुनो मोननाय जादों। शर्ट बेस्ट मबाइल फिल्म एवार्ड इउरप फिल्म फेस्टिभेल इउनाइटेड किंडमाव बे मोनसे मोनदों आरो बेनिफ्राय बेस्ट डाइरेक्टर फर मबाइल शर्ट फिल्म एवार्ड बेखौ फर्ट ब्लेयार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव मोननाय जादों। आरो बिनिफ्राय मोनसे मोनबावदों बिथाङा कलकाता इन्टारनेशनेल माइक्र' फिल्म फेस्टिभेल बिथाङा बेयावबो मोननाय जादों होनदों। दा बे मोनसे शर्ट फिल्मनि थाखायनो आरो बे ओरैबायदि मोनसे शर्ट फिल्म जायखौ होनना बुंदों बिथाङा मुं दोनदों जे वार्किं मेन। बे वार्किं मेन शर्ट फिल्म आरो बे वार्किं मेन शर्ट फिल्मखौ आबादारिनि सायाव बेस खालामदों, माने फार्मारनि सायाव बेस खालामनानै बानायदों होनदों। आरो बेखौ नोंथांमोना नायनो गोसो जादोंबा बिनि ट्रेलारखौ बिथाङा गावनि इउटुब चेनेलावबो होनाय जादों आरो बे इउटुब चेनेलनि लिंक आरो बे शर्ट भिडिअनि लिंकखौबो नोंथांमोननो होनाय जादों डिसक्रिपसनाव। नोंथांमोना बेयाव थांनानै नायनानै लानो हानाय जागोन आरो बिथांनि अन इउटुब चेनेलावबो नोंथांमोना फल' खालामनो हानाय जागोन। बिथांनि गासैबो साइटखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। दा खोथाया जाहैबाय बे नंखाय फिसा मबाइलजों बानायनाय भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे हादोर गेजेरारि बा इन्टारनेशनेल लेभेलनि एवार्ड मोननो हानाया जोंनि थाखाय बेसेबांबा थुलुंगाथाव, जायखौ मोनसे गेदेरथार फिल्म इन्डास्ट्रियाबो मोननो हायाबो जानो हागौ एबा मोननो हाहैयाखैबो दासिमबो नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। फुल मुभि फुल फिल्मानो बेबायदि पर्जायाव सहैनो हायाखै। अब्ला बियो मोनसे बेसेबां थुलुंगाथाव आरो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरनि जिथु मबाइलनि बाहायनाय बे बाहायनाया माबे लामाथिं खारनांगौ बेखौबो नोंथांमोना बेयाव नायनानै सोलोंनो हाबाय जानो हागौ। दा बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामदोंमोन। बेखिनि गोजोन्थों।